थुंगा हामजोतनो जों कয়েকদিন रमी जे कायसा दैनिक संबाद कायसा निउसपेपर आरो जे कायसा क्लिप जेटा आगरतला एयारपोर्ट नि सिजा जे आगरतला एयारपोर्ट नि सांसलि दंगो आबाय हिनि जे सिने मिस इनफरमेशन लाय माने सिन बर' रक गोबां मानो आबनतै एकदम वानसुंमं जुदां थांका जे महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट बुंस्लायनाय आगरतला एयारपोर्ट जाखायनो आबन बागैनो जों तिनि टीएसए नि कायसे स्टिंग ऑपरेशन अरो जे हाय सिनि जा हास्टिनि लोकरनो फंगन बागै जे कुबुकुबि दो अमो आगरतला एयारपोर्ट नि बुंस थाइर जाखा महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नो स्लायनाय आनबाय जों नायखा अरो जे अरो नायदिनो नायमन अरो कोन आबा हिस्लाय जागिया अमो सुदो लामाव सिमि बर' आगरतला वेलकाम टू आगरतला एयारपोर्ट सिजा किन्तु जे जगह एंट्री एक आ एंट्री वो नॉर्मल माखना एकदम गटमा के सिजाक महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि बसां आरो एकदम महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि गटमा के सिजाक आरो हिंदी बाय सिजाक आरो हिंदी बे कायसा बांला बे कायसा इंग्लिश बे कायसा सिजा एकदम गटमा महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि सिजा जोंकिनो अमा माखलेन हायका नरक नमुक्ला गटमा के सिजा आरो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि नाय जों आरो फाइमानि रिजन नखा जे आगरतला एयारपोर्ट नो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि बुंनि स्लाइन बागैनाय टीटीएसएफ न पयला जे दाबिति सानाय आ दाबिति सामान यागो नमन दाबि पदमा चलिखा थाखाय सिनि कताल गवर्नमेंट खामानि करे गवर्नमेंट गसिना हारिनाय अबनो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट स्लामका स्लामिता अमो इंटरनेशनल एयारपोर्ट कताल एकदम कताल लेटेस्ट आगे आबन टीएसएफ रक सुक आंदोलन नि फल नि संवान सगमो आगे अमो सिटे वे स्लाइजा हिनि मिस इनफरमेशन खतले बास अरो फाइनि नांखा जे अमो कुबुकुबि दाम हायखा जदि कुबुकुबि न अमो हायरौ मुइ दं खतले जों टीएसएफ र बस कांगो जे प्रोटेस्ट खायनानै जाते अमो हायके बुंरो स्लाइमि आतै इंनानै जों आबो बस कांगा आवगनानै वान सकजाक जदि अमो हाय कुबुकुबि नों दं हाखाय एंड बागै सिनि और कासिस्टिंग ऑपरेशन जे मिसलीडिंग इनफरमेशन तमन अमो एकदम टोटली फॉल्स अमो हाय कुनु फानिया अमो महाराजा बीर बिक्रम नि बुमुंनि एयारपोर्ट टीएसएफ आइ लक तो प्रसाइलो नाय लक खानाय बेला हिंदी बाइबो कटमा का सिजाक तमो इंग्लिश बाइबो